Apa mansifोरा रावबो अजायाखिसै सेस र' बेखौनो आं सिन्था खालामनांगौलाय दा जोंब्लावला सेस खामजोबा गैला नै सालामानि अर दं दाबो नै गेसामो सेस आरबा न'आ मोनसे नायाखिसै नै सेस नै जुखाम रुदोंमोन जुखाम सेस नै गेसा सुला बे नै थिंखियालाय बे नागा थिंखिया दाबो जोंगासिनो दं आयौ थिंखिया बेसेबांबा गोजानावसो दंहैयो नै बेफ्रुनानै आयौ थिंखिया एफा गोजानावसो दंफैयो दाबो जोंगासिनो दं नै गोजौजों आयौ थिंखिया साइडआवनो बेफ्रुखादों नै बा साइडजोंसो बेफ्रुदों नै गैयालाबो बेसेबां मिटार जागोनलाय 100 मिटार 150 मिटारसो गोजानावसो नै थिंखिया बेफ्रुना गोलैना बुस्थुआ इन्डियानमोन नै इन्डियानमोन बेलथायसो हायला हानाय नङा इन्डियानमोन नै इन्डियानमोन गोमोनबाय इन्डियानमोन नै इन्डियानमोन बुस्थुआ एकदम साइडजोंखा नै साइडजोंखा डाइरेक्ट खुन्थिफैबावदोंसो नै डाइरेक्ट खुग्लुफैदों नै हा गायफैलायदों नै बेलाय नै बुसो बेलाय नै मयबा गोग्लैना ओरै फेथिंना थाफैदों बुस्थुआ डाइरेक्ट न'निफ्राय बायनानै डाइरेक्ट बसो गोग्लैफैदों नायदो औ उदैजोंसो सेस सिङाव खामलांखादों